मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो होनबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ फुल आपल'ड खालामखाबाय। बे मिउजिक भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनदों, नोंथांमोना नायनो हागोन। आरो भिडिअखौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्ट आरो लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो हागोन। आरो बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन, मानोना आं बेबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअनि निउस लानानै फैयो बे चेनेलाव। बेफोरबायदि टाइपनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेटफोरा नोंथांमोननि।